बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज लाना फैदों। कक्राझारनि सरलपारायाव सासे लाइमोननि गोथै देहा मोनदों। कक्राझार जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि शान्तिनगर वार्ड नं 1 नि थागिबि बन्धुराम बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला मोगथां बसुमतारीया थांनाय मंगलबार खालि सरलपारानि सरलभाङा दैसायाव लोगोफोरजों दुगैनो थांदोंमोन। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि हाजोनिफ्राय बोहैबोनाय सरलभाङा दैसानि गोख्रैथिजों बिथां मोगथां बसुमतारीया बोखारलांजायो। लोगोफोरा मोगथां बसुमतारीखौ बोखांनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जायो। मख'नो गोनांदि दिनै फुंनि समाव मोगथां बसुमतारीनि गोथै देहाखौ सरलभाङा दैसानिफ्राय बोखांनो मोनो।